बैसागुनि गोदान बोसोरनि हामलायथिखौ बावहरग्रोनाय जाबाय। लोगोसे माग बिहुनिबो आंनि गोसो गोरबोनि हामलायथिखौ नोंथांमोननो बावहरनाय जाबाय। आङो मिउजिशियान ग्रुपजों बेबादि रिहार्सेल खालामनो मोनाखै। माबाफोर गोरोन्थि जायोब्ला नोंथांमोना आंखौ निमाहा हो। थेवबो आं खननो नाजागोन जिखिनि हायो। दे आब'नि थाखाय बयबो खेबसे गोबारै आखाइ खबनांगौ रायजो नोंथांमोन। गोजोन्थों। आं दा भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर। गोजोन्थों।